मा असामतानि साल बिसि बुरुम बुरुम जों नासिंला जों मा बुफ्रु फायनो हन्ते फाय सकपायका मा असामतानि साल लुक्र बसो खातुं खाजाके फायलायजाक असामताय नायनानि लुकुर काम सुम कताल कानै बसाबुति रंनो तै दुलै तै फायजाक नायफिना हनै मा असामतायनो चालाय बाक्सा चालाय दल बाखा खुलगै बसोके फायलायजाक नुगैनो मांखना मा असामताय कचाक पालिनि रिगनाय कसम पालिनि रिसा सरजाके बसोक नायथतके नुगजागै तंखा जयावै नायतंनि सिनि नबर निउज मीडिया रंनो बेलाय हामबाय मारुवा सिनियो रक्तिया सरा आइसुगनि क्लाब कमिटि थेगे जों थेगे नरंनो बेलाय हामबाय मारुवा र सनो कक थाइ हामिया गाहाम सोंफायमानि बागै जों दाख्लायो अजे फुजा कायमानि बेलाय दामबो बाराय खामानि र बेलाय रां फैसा सट हयते फानो जों सिनि कमिटि तरफ थेके पारानि तरफ थेके जों रां किसा मिसा जुगार खायो जों रां गोबां फानो किसा मिसा बायनो जों थमै जों मा कायलाय जाखा माने बिसि बोसोर गंखा बाजेट के जों 1 लाख पासाय थांखा वारकबो बेराय दामबालबाय खावसिनि सन लकता मानथयाबले पायमानि नन क्लाब नि बिसिं तै जे फुजा जे कायमानि माने बिसि बोसोर लेंखाना जों 2003 बिसिनि सिमि चेंजा माने सिनियो आइसुगनि पहल तरफ थेके जे फुजा जों कालेमेन्टा जे हमसक साल जे नरक जे बसर कायतं माने जाहाते कोनो मंसा प्रॉब्लम नगदा नखका नंते प्रॉब्लम तो ताम हननानि प्रॉब्लम तो कोनो गरै सनो रां फैसा कारण जों सृष्टिनि हयते जों मा दुर्गा न कायलाय जा फायमाबा फुजा सिनि हायफान ताकलाय जों नायदि सिनि आगिनि सृष्टिनि तंमुंखाय तिब्रासा तंमुंनि सृष्टिखाय जों फुनुना सायतखा आबन बिसिंगो जों रां फैसा हायनो ता काम समय काम गरै फैसा गरै हायफान जों चेष्टा खाय कायलाय जाखा सिगला रंले दुर्गा फुजानि बिसिं तै ताकलाय जे बिसिनि 2023 नि अबायके हहम दम खलायै को तिनिनि सालनि सिमिनो नायनानि जरांगै थांका सिगला रंले माने नंत मेसेज रनानि मसुं आबनो बेलाखे हामबाय नरकसंखा जों सिगला रंनो मेसेज रो सिनि क्लाब थेके पारानि फानो दाले दाल जागानि फाय फानो नायफिने रंनो नायदि गाहामखाय नायथांदि ताय मालखं सलक मारावबो किसा बुजु सलक दि ताय गोबां मा जाजांनाय नोंजांनायनि सारब किसा पुसखाय नङै मालखं सलक दि गाहामखाय नायदि आसुनो जों काकसान नाम सुं आनि मुंखाय बिमलुपिनि नरकनि जे फुजानि तरफ तले कोनो और कल्चरल प्रोग्राम रो माने सनामजा रक्तो रक्तो कल्चरिंग प्रोग्राम जों सारि किसा आबो हायनो पारानि हयते किसा हायनो मोसामारो किसा फुनुगजांनाय कल्चरनि मुसरंता केनेनि सिनेमो बिमलुपिनि